जोंनि फेरेंगा साराबो गोदो जोंनि नुनायाव जों बायदिमोन खामला मावना जाफानांगौमोन गोदोबो जोङो दिखिया जुलियाव बिजिजों थुनानै थै फसरदोंमोन बड'लेण्ड मोननैनि थाखाय रायजोफोरनि सायाव मा सानदों आंनि सायावला आङो जोंनि प्रमद बर'नो आं भट होला प्रमद बर' सारा दायो बिटिआरआव गोजोननाया फैबाय सुख सान्थिया फैबाय आरो जोंनि हारिया गाबनांनाय नंलिया जाय सियाल गुन्दाफोरा बेफोर बाथ्राखौ फोसावलागासिनो दङ बै सियाल गुन्दाफोरखौ फेरेंगानि खाथियाव फैनो होबानो जाबाय गिबिसिनथाराव आङो जोंनि बे हादानावहाय रायजो जानाय बयखौबो आङो खनसेनो हामबाय होननानै बुंदों आरो लोगोसे जोंनि सुखु दुखुआव जोंखौ हेफाजाब होनो फैनाय मानगोनां सारमोन बेबादिनो जोंनि लाइमोनफोरनिफ्राय सफैनो हानाय मानगोनां जोंनि जोहोलाव लाइमोन सिख्लाफोर आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होनदों लोगोसे बेबादिनो बिथांमोनजों फैफानाय बयखौबो आङो जोंखौ खबर लानो फैनाय बयखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होनदों आंनि बुंनांगौ गोनाङा बेनो जोङो बेयावहाय फैनानै गोबां दुखु खस्थ' मोनफैबाय आरो बेबादिनो सानसेबो जोङो थानो मोना बेबादिनो खामानिबो मावथेरनो मोना बिदिनो फुङाव फैगोन ना बेलासियाव फैगोन जोंखौ नासयनो जों बेबादि थद मोनैबादि जानानै दङ बेबादिनो जानाय लोंनायनिफ्राय लानानै जों खोब दुखु खस्थ'आव दङ बेबादिनो बार अखा बेबादिनो दुखु खस्थ'आव दङ बिदिनो दाख्लैबावैसो बेयाव आरोबाव जोङो न' सावजाबाय थानायनि उनावनो आरोबाव सासे महिला आरो सासे हौवा मानसियाबो मैदेरजों गाग्लिजानानै मेडिकेल मोनहैबाय बिथांमोनाबो खोब जखम जानानै दङ बेबादि जों जुनारजोंबो नासयजानानै दङ बिदिनो जोंनि गेजेराव जोंहा महिलाफोर दङ देहा गाज्रि बिथांमोनखौबो खोब जबरदस्ति बिथांमोना फैनानै थिखांनानै लानानै थांदों फरेस्टारफ्रा जोंथ' नुफेराखैमोन बेबादि महिलाफोरखौ बेबादि थिखांनानै लानानै थांनाय एबारावसो नुफेरदों गोबां दुखु खस्थ' जादों महिलाफ्राबो दिनैसिमबो बोथिसे ओंखाम जानोबो सान्थि गैया बेबादिनो जोङो फरेस्टारफोर फैबा हौवाफ्रा आनज्रायनानै थानो गोनां जायो महिलाफ्राल' न' थायो बिदिनो ज' जानानै बेयावबो जोंखौ महिलाफोरखौनो लानानै थाङो आरो हौवाफोरखौबो हमनो होननानै दाख्लै मोनायाव फैनानै जंफैबाय थाबावदोंमोन बेबादि अबस्थायाव जोंखौ नासयबाय थादों सिगांथ' बुंदोंमोन जोंखौ प्रमद बर' सारा दायो बिटिआरआव गोजोननाया फैबाय सुख सान्थिया फैबाय आरो जोंनि हारिया गाबनांनाय नंलिया दुखु सैनांनाय नंलिया होननानै बुंदोंमोन दिनै गुबुन हारियासो सुख सान्थि जानानै जों बर'फ्रासो मेगनाव मोदै खुगायाव खुदै बेबादि अबस्थायाव जोङो सैसोनांगासिनो दङ दिनै जोङो गावनि हायावनो आरोबाव नासयजागासिनो दङ जोंनि प्रमद बर' सारमोनानो फेरेंगामोनानो मोजां मोजां खोथा बाथ्राफोरखौ बुङो बेनिफ्राय जोंखौ सायावल' मोजां बुंनानै गोसो सिंनिफ्राय जोंखौ दिनैसिमबो नासयबाय थायो जोंखौ माने मोजां थाजानो लुबैया गावहाल' मोजां गादियाव जिरायनानै प्रमद बर' सारा दा जों गावनि फिसाफोरखौ गावनि हारिफोरखौ दा बावगारलांबाय माने बिथाङा सारा बेनिखायनो आं बिथां सारखौबो खावलायो जाहाथे जोंखौबो गावनि हारि हिसाबै थांनानै थानो होनांगौ मोजाङै सुख सान्थि जि जायगायाव थादों जोंखौ बे जायगायाव मोजाङै रायजो जानो होयोब्ला मोजां जागौ आरो आं बेबायदि सानो आरो जोंनि रायजोफोरखौ जाहाथे जि नासयलांबाय
आरोबाव बेबादि जाहाथे नासया जाहाथे खस्थ' होआ आं बेखौनो प्रमद बर' सारमोननिसिमबो खावलायो जोङो बेयाव गोबां दुखुनि गेजेराव दङ बेनिखायनो अननानै जोंखौ एबार खेबसेनिफ्राय नासयाबा मोजां जागौ जोंनि गथ' गथाय गोबां खस्थ' मोनबाय आरो गोबां दुखुआव दङ हौवाफ्राबो गोबां खस्थ' मोनबाय बेबादिनो जोङो दुखुनि गेजेरावनो दायो दंगासिनो दङ आं मानोना जोंनि बे मानगोनां सारमोना जि जोंनि बर' हारिखौ अनखांनानै जोंखौ अनसायनो माबा मोनसे माल होनो फैदों नाथाय जों दाखालिनिफ्राय गोदाव सोराव मा मोनजागोन मा मोनजाया जादोंमोन नाथाय दिनै बिथांमोना जोंखौ अनसायफैदों बेनिखायनो बिथांमोनखौ जों मोजां मोनदों मानोना जों एथ' खस्थ' जादों होमब्लाबो जोंखौ रावबो नायाखैमोन बिथांमोना दिनै नायफैदों जि जोङो भटखौ होयो भट बियोब्ला जों होयो नाथाय जि भट मोनग्राफोर देरहाग्राफोर बिसोरो दा जोंखौसो बांसिन नासयदों ओमफ्राय हासा खुरसा खुब्ला आलो गोजोन दोनदों जोंनि सेरावनो दङ दस्रा हारिया खाथि खाथि होमब्ला बिसोरखौ सावाखैबो होआखैबो जिबो दानसियाखै थोरसि लथाबो दानसियाखै जों बेखौला फारसेनिफ्रानो दानसिलांजोबदों दखना दानसिलांजोबदों थौ दाख्रेबलांदों माबा भारा खरा गारखेबजोब्बाय माइरं लुसावलांजोबदों बेनिखायनो जों जि दानि सरखार दं बिथांमोनखौ दुखु मोनदों मानोना आंनि सायाव रायजोफोरनि सायाव मा सानदों आंनि सायावला आङो जोंनि प्रमद बर'नो आं भट होला रायजोफ्रा होगोन नामा आंला हयले होला प्रमद बर'नो भटखौ आं जेरावखिया होसिगोन जाया जोंखौ अनसायदों आं बिसोरनो होसिगोन हारसिङैनो रायजो राजाफ्रा हो दा हो आं हयले हारसिङैनो आं होसिगोन मानोब्ला आं गोदोबो बड'लेण्ड नांगौ नांगौ होननायाव गोदोबो आं आथिं गावफायजाबाय 14 मास न'आव थायाखै आंखौ बाहेरायाव दोनदों आंनि न'आ थेर बेथेर जाजोबदों हा हु फाननांजोबदों आंखौ दाहायनायाव बेनिफ्राय आं जेबो गैया खामला मावलाबायना जायो बन सिना फाननानै जायो दिनैसिम दा आं हा मोननायखाय सनिकफोरनिफ्राय आंबो खारबोदों नाथाय आं सनिकफोरनिसो मानसिया हा मोननो होननायखाय आं खारबोदोंमोन नाथाय बेयाव आं अयथासार माबा मोनफैबाय दुखु खस्थ' मोनफैबाय बेनिखायनो आं होला गोदोबो जोङो दिखिया जुलियाव बिजिजों थुनानै थै फसरदोंमोन बड'लेण्ड मोननैनि थाखाय बड'लेण्डआ मोनबाय नाथाय जोंहा जेबो गैया थै फसरनायनि जेबो मुलाम्फा गैया बेनिखायनो जि राजा दं आं बिसोरनो भटखौ होला जाया जोंखौ अनसायदों आं बिदिनो होसिगोन रायजो राजाफ्रा हो दाहो होमब्लाबो आं बिसोरनो होसिगोन जाया अनसायदों बिसोरनो आं होसिगोन जोंनि फेरेंगा साराबो गोदो जोंनि नुनायाव जों बायदिमोन खामला मावना जाफानांगौमोन आंनि मेगनजों नुदों खामला मावना जाफादों नाथाय बिथाङा मिनिस्टार जानानै जोंखौ अयथासार खालामबाय मानि थाखाय अयथासार खालामदों जोंथ' मिथिया नाथाय बिथाङा अननांगौमोन गावबो गोदो खामला मावना जानाय हिसाबै खामला मावग्राफोरखौबो अनखांनांगौमोन बियो नाथाय फेरेंगा सारा दा मिनिस्टार जानानै मिथियाखिसै गैयिफोरखौ गावहा गोनां जानायखाय दा नायफिनाखिसै सास्तिसो होबाय बेनिखायनो आं भटखौ बिथांमोननो होला आं जि मानसिनो अनसायदों बिसोरनो होसिगोन बिसोरो दाखालि नागिरनानै नागिरजोबखादों दानसिना गालांजोबखादों माबा मोनसे थेमा फिसा दङ बेखौ बिसोरो दानसिखादों ओमफ्राय
ओमफ्राय बानलु गायबाय बानलुखौबो बिसोरो एवस्रांना गालांजोब्बाय सबाय बिमा गायदों बेखौबो दानस'ना गालांजोब्बाय दख'ना सोरनिखौबा सावना गालांबाय सोरनिखौबा दानस'ना गालांबाय आंनिखौथ' प्लास्टिक खननानै दोनहैनायखौ बिसोरो खननानै लानानै थांदों ओमफ्राय गासै उल्था फानायावदि जोंखौ लांदों ओमफ्राय बिसोरो जोंखौ कारिगाव बाज्रुमनानै खारनो नागिरदों होनदों बे नङा आरोखि जोङो बिसमुरियावसो गावसोरनो साहा लोंखादों ओमफ्राय जोंबो गासिबो मानसिफ्रा उदै खालि गाखोबाय नालाय गारियाव ओमफ्राय गोबाला जोब्बाय आरोखि ओमफ्राय गावसोरनो ओंखारहोखादों जोङो बाज्रुमाखैबो जों खाराखैबो आरो रेन्जार सारा बेखौ जोंखौ बुंदोंना निउसाव बे नङा आरोखि जों थगाया ओमफ्राय जोंखौ गासिखौबो लाइमुथिनि होननानै बुंदों जों लाइमुथिनि नङा बिसोरखौ जों होनखादोंमोन गले गले हरनि 12थायाव जोंखौ लायनो थांदों माखासे मानसि ओमफ्राय हाब हरनि 12थायावथ' जों साथाम साब्रै मानसिखौ जों थोनहरा हिनजाव मानसि नोंसोरबा बबेहाय लांनानै दोनहैगोन होननानै बुंबाय जों थाङा होनबाय थ' नोंसोरो गाबोननो दालि जागोन नोंसोरखौ क'क्राझार जेलाव जोबहैगोन जों होनबाय ओमफ्राय जों बिदि होननायखाय स' ओंखारबोबाय ओमफ्राय माखासे फरेस्टफ्रा जोंखौ अनदों आरोखि अननानै ओइ नोंसोर मा ओंखारजोबखो नोंसोरखौ जों उन्दुनोसो होदों उन्दु रेस्ट लाहै नोंसोरखौ रेस्ट लानोसो होदों होनबाय नै जोंखौ लांनो फैदों हरनि समाव जों बहा थांनो होननानै बुंबाय थाङा बबेहाय सोर देवानि जाफैदों बाहायलाय होननानै बुंबाय आरोखि फरेस्टफ्रा ओमफ्राय फरेस्टफ्रा उन्दुनो होफिनदों आरो ओमफ्राय गावसोर मा रायलायखो दसेनि उनाव बिसोर ओंखारलांबाय आरो ओमफ्राय अखा नायनानै जोंखौ हरनि 3थायावनो जोंथ' सिखारजोबखाबाय जोंबो ओमफ्राय बासआथ' फैखाबाय नालाय ओमफ्राय बे बासाव थिखोनो जोंखौ माबाबाय ओमफ्राय जोंथ' बासजों थाङा जोंखौ जि जायगानिफ्राय लाबोदों बे जायगायाव जोंखौ दोनहैफिन आरो नोंसोरो थांनो गियोबा जोंखौ बै सात लामायाव हगारनानै दोनहै जों थाबायलांगोन होनबाय ओमफ्राय जोंखौ मोसौ फालो बायदि होसोनानै लांफिनबाय आरो ओमफ्राय बिसोरो बासाव थिखोदों लांनायाव बिसोरो थ' बैयाव जाग्रा जाहैनि नोंसोरनो जाग्रा लाबोदों जों ओमफ्राय लाबोदों आरोखि बिसोरो ब्रेकफोर लाबोदों ओमफ्राय बेखौ जों जाबाय लोंबाय ओमफ्राय दाना गाखोदो गारियाव गाखोबा दानो नोंसोर फरेस्टफोर फैदों ओमफ्राय जों थिखोनो लांबाय गारिखौबो मोजां सालायलाङाखै बिसोरो जि सौग्राव सौसि खालामजोब्बाय आंनाथ' दुलुलांजोबदों जिरायनाया ओमफ्राय माखासेना हायब्रुलाबायलांजोब्बाय मोखाङाव थै ओंखारलाबायलांजोब्बाय सोरनाबा बिखुङाव हायब्रुलांबाय सुवा बेबायदि जादों आरो